थाव रिफाइनारि धालिगाव आसाम पेट्रल रिफाइनारि स्टेशन इंडियन ऑयल बङाइगाव रिफाइनारि बेलाय बाजार शोरूम नै गाइस फाइनाली बाजार शोरूमाव सफैबाय बेलाय बे गारिया इनिनो औ बङाइगाव सिगां बेफोर जायगाया बिदि नङामोन दायो नायदो नै मोजां जाजोब्बाय ने हटेल रकमेन फैनानै लांफैनो हागोन डिसि अफिसनि अपोजिटआव शोरूमा लाबाय नोंसोरनोबो दा दिन्थिगोन आङो र' नायलांदो नै गोदान दङ 150 निउ मडेल फैनानै लांफैनो हागोन डिसि अफिसनि अपोजिटआव शोरूमा लाबाय नोंसोरनोबो दा दिन्थिगोन आङो र' बाहाराव सोलिहैयोलै बाहारावसो लाबाय नोंसोर गारि गोदान लाबाय नै गारिया गोदान दिनैहाय एसे बिराद मोजां गारियालाय मोजां खोन्थादों नोंसोरबो फैनानै लांफैनो हागोन फाइनालि जों लांबाय ओंखारलांनायसै दायो शोरूमनिफ्राय फुंनिफ्राय सानसे ओंखामबो गैया दैबो गैया सेसखा बाजार शोरूम फैसे नै लाबोबाय हेलौ लाबाय फाइनालि बेखौ लाबाय रायजोफोर ओइदुइ लयसे ना फार्स्ट टाइम फैनानै जाफैबाय दिनैहाय औ दिनैनो फार्स्ट टाइम हिमालयावहाय आरो गाबोन फोथारबावगोन गाबोनबो हाबसाहैनायसै गिर्जायाव बर'दिनाव सानसुना बर'दिनाव लायो प्रग्राम खालामबायो गाबोनबो प्रि ख्रिस्टमास दंखायो
이거 가게 타면 gas 타면 가면 nói về sản phẩm cam nhỏ 매고 món đồ không có được rồi đây ở đây với gì cả này là làm là ra vậy có được mà nama big boss big boss này tadi nama big boss này lại 시대 가이가 말이야 그거 serba sidak hagen no deh omaय je थाङो जेब्ला ओमफ्राय बायदि सारा आङो बेंगलरनिफ्रायसो फैदों कुटुबार मारे मा बेंगलबार औ केक लानो नागिरदों केक माने स्वीट लानो नागिरदों जाखा स्वीट नै मबे बे माबायदि बिलाय गोथाव बे Iya, bisa. स्वीट नान बिनसै ओमफ्राय Pilih rosikola bidu. बाजैया बेखौसो बिदों दां औ Lada deh. लालाय बेखौ लादो ओमफ्राय बेखौलाय माथो खालामनो लादों Iya merah. dia Atau gizi. mencuai ada Hap. बेसेबां बे थरसेयाव 20 थाखा 20 थाखा ना Hap lah ya. साब्लादो साथाम साब्रैल'सो साबसेथो साब्रै Sebelah sih. अ Lada sebelah pun hoda deh.